नै मेडाम, बाव 5 लाख रां दं आरो नैबे अपारेसन चार्जनि 50,000 रां। फंबाय हले मोजां जाथारनांगोन। आंथ' 50,000 बियाखै, 25,000ल'सो बिदोंमोन आङो। नाङा जोंनो रावनिबो अननाय, नोंनि अननायखौथ' आरो नांसिनबावा। नों मा बुंदों आदा? आंहाबो बिसिनि सायाव अननाय दंना। बिसोर आंखौ एसेबां अनबोबाय, बेखायनो आं 25,000ल'सो बिदों। अननाय, बे अननाय सोदोबा नोंनियाव समाया। बे अननाय सोदोबखौ सोलोंनोबा नोङो बै फंबायजोमोनाव थांनानै सोलोंजाहै थां। आरो नोङो बै सानखालि डेड बडि बायनो थाखाय फंबायनाव 50,000 रां बिहरदोंमोन ना? नोंनो हरनो थाखायनो फंबाया गावनि किडनिखौ फानदों, मिथिबाय? जायनि जाहोनाव दिनै फंबाया बेबायदि हालोदाव। मा? आरो खोनासं, नों दिनै जाय सियाराव डक्टर जानानै जिरायदों, सोरनि थाखाय जिरायनो मोनदों बादि नोंलाय? हा, बे सियाराव बै फंबाय जोमैनि थाखाय जिरायनो मोनदों। फंबाया दिनै गावनि लेखा फरायनायखौ दोनथ'नानै बिमा बिफानि मिजिंखौ दिनै सिफायजोबनानै गावनि जेसेबां मिजिं दंमोन बेखौ थेर बेथेर खालामनानै नोंखौ फोरोंदों। दिनै आंनि फंबाया आंजों सान हर सिखा रुवा दाफानानै नोंनो नांगौ बादि फैसा हरदों। दिनै बेनि इन्जिनियार जानाय सिमाङाथ' थुंगिबाय, नाथाय नोंथ' डक्टर जाबायना, आरो नोंनो 50,000 नांबावगौ अपारेसन चार्जनि थाखाय। ला ला, नोङो जोंनो रावनिबो अननाय नाङा। बे फंबायनि अपारेसननि मुङाव ला, आंनि फंबाया मोजांल' जानांगौ आरो नों बेखौ फाहामथारनांगोन।